So, friends, welcome back to my another new video. So, friends, I'm doing YouTube निफ्राय मोनथाम गोदान आपडेट्सफोरनि सोमोन्दै खोन्थागासिनो ना ओके सो जानाखि बे YouTube निफ्राय मोनथाम गोदान आपडेट्सफोरनि जों जानाखि जों क्रिएटर जानाखि जों यूट्यूबर्सफोरनि थाखाय जोबोद मोजां आरोना ओके सो जानाखि बे YouTube निफ्राय मोनथाम गोदान आपडेट्सफोरनिफ्राय जानाखि मोननैया जोबोद माने इम्पोर्टेन्ट आरोना एकदमबारे मोजांथार जों यूट्यूबरफोरनि थाखाय जों क्रिएटरफोरनि थाखाय सो जानाखि बे YouTube निफ्राय मोनथाम गोदान आपडेट्सफोरनिया मा नोंथांमोना मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय स्किप खालामाजासे ओके सो आं नोंथांनो दिनैनि भिडिअनि गेजेरजों जानाखि बे YouTube निफ्राय मोनथाम गोदान आपडेट्सफोरनि सोमोन्दै स्टेप बाय स्टेप एक्सप्लेन खालामना खोन्थागासिनो ना ओके सो बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय ओके सो लेट्स स्टार्ट दिस भिडिअ So, friends, number one, dong janaki agal hai ma jani janaki जायखि जाय यूट्यूबर्सनि चेनेलावहाय यूट्यूबा कम्युनिटि गाइडलाइन्स स्ट्राइक होबा जानकि माने यूट्यूबनि तो माखासे रुल्स थायो ना होमबा बे रुल्सखौ जोङो ब्रेक खालामनानै जोङो मा जोंनि चेनेलावहाय भिडिअस बानायनानै जानकि आपल'ड खालामोबा मा यूट्यूबाहाय मा बे चेनेलावहाय स्ट्राइक होयो आरोखिना माने यूट्यूबनि माखासे रुल्स दङ बे रुल्सफोरखौ जोङो मानियालासिनो मा बिसोरनि रुल्सखौ ब्रेक खालामनानै भिडिअ बानायबा जोंनि चेनेलावहाय मा स्ट्राइक होयो यूट्यूबा ओके सो आगोलहाय मा जानकि आगोलहाय जायखि जाया यूट्यूबारनि चेनेलावहाय कम्युनिटि गाइडलाइन्स स्ट्राइक होयोबा यूट्यूबा स्ट्राइक होयोबा जानकि मा रिजननि थाखाय स्ट्राइक होदों बेखौ मा खोन्थायामोन आरोखिना ओके सो नोंथांनि चेनेलनि अबे भिडिअसआवहाय मा मिस्टेक खामानि मावनानै जानकि नोंथांनि चेनेलावहाय यूट्यूबा स्ट्राइक होदों बेखौ यूट्यूबा रोखा रोखायै खोन्थायामोन आगोलहाय ओके सो यूट्यूबाहाय मा आगोलहाय ओरैबायदिल' बुङोमोन जे जानकि नोंथाङा नोंथांनि चेनेलावहाय जानकि यूट्यूबनि माखासे रुल्सफोरखौ ब्रेक खालामनानैहाय मा जानकि भायलेन्स बायदिसिना माने किलिं बायदिसिना माने बिदिनो यूट्यूबनि बायदिसिना रुल्स बे रुल्स तो थायो यूट्यूबनि बे रुल्सखौ ब्रेक खालामनानै नोंथांमोना नोंथांनि भिडिअ बानाय नोंथांनि चेनेलावहाय आपल'ड खालामदों बेनिखायनो जों नोंथांनि चेनेलावहाय मा स्ट्राइक होदों सो बेफोरबायदिल' खोन्थायोमोन आरोखिना आगोलहाय माने रोखा खोन्थायोमोन आरोखिना बेबायदिल' बुङोमोन दा यूट्यूबनि मोनसे गोदान आपडेट्स फैदों ना बे गोदान आपडेट्स फैनायावहाय यूट्यूबा दा बेवहाय बुंदों आरोखिना बे आपडेट्स फैनायावहाय जानकि एबारनिफ्राय नोंथाङा नोंथांनि चेनेलनि अबे भिडिअसआवहाय नोंथाङा जानकि मा मिस्टेक खामानि मावनानै नोंथाङा स्ट्राइक मोनदों बेखौ मा रोखा रोखायै बुङो आरोखिना जानकि अबे भिडिअआवहाय नोंथाङा मा मिस्टेक मावदों जानकिना यूट्यूबनि माखासे बारगा जानकि रुल्सफोरखौ ब्रेक खालामनानै अबे भिडिअआवहाय मिस्टेक खामानि मावनानै नोंथांनि चेनेलावहाय स्ट्राइक मोनदों यूट्यूबनिफ्राय स्ट्राइक मोनदों बेखौ यूट्यूबा मा रोखा रोखायै एबारहाय खोन्थागोन आरोखिना बे जाहैदों जोबोर मोजां आपडेट्स आरोखिना ओके सो आरोबाव नोंथांमोना माने यूट्यूबनि जानकि कम्युनिटि गाइडलाइन्स जानकि यूट्यूबनि तो माखासे रुल्स दं बे रुल्सफोरखौ मिथियाबा आं बिनि सोमोन्दै अलरेडि कम्युनिटि गाइडलाइन्स रुल्सफोरनि सोमोन्दै माने अलरेडि आं भिडिअ बानायखानाय दं नोंथांमोना बेखौ माने यूट्यूबनि माखासे रुल्सफोरखौ मिथियाबा नायनो हागोन आङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होदों नोंथांमोना क्लिक खालामनानै नायनो हागोन आरोखिना ओके सो दा बे आपडेट्सनिया जोबोर मोजां आगोलहायथ' जायखिजाया यूट्यूबार्सफोरनि चेनेलावहाय स्ट्राइक फैयोबा यूट्यूबनिफ्राय स्ट्राइक फैयोबा बेखौ मिथियामोन जे माने यूट्यूबा ओरैबायदिल' बुङोमोन जे जानकि नोंथाङा नोंथांनि चेनेलावहाय माखासे यूट्यूबनि रुल्सखौ ब्रेक खालामनानै भिडिअ बानायदों बेनि थाखाय नोंथांनि चेनेलावहाय स्ट्राइक होनाय जादों स' बेफोरबायदिल' बुङोमोन आगोलहाय बेखौ माने फुरा एक्सप्लेन खालामनानै खोन्थायामोन जे नोंथांनि चेनेलावहाय मानि थाखाय स्ट्राइक होदों जायखिजाया बेखौल' मा बुङोमोन बिसोर मा नोंथाङा यूट्यूबनि कम्युनिटि गाइडलाइन्स रुल्सफोरखौ मा ब्रेक खालामनानै भिडिअ बानायदों बेनि थाखाय नोंथांनि चेनेलाव स्ट्राइक होदों बिदिल' बुङोमोन स' आरोबाव मा बेवहाय आगोलहाय ओरैबायदि बुङामोन जे नोंथांनि चेनेलनि अबे भिडिअसआवहाय नोंथाङा मा मिस्टेक मावदों ओके सो अबे भिडिअआवहाय नोंथांनि चेनेलनि अबे भिडिअसआवहाय माने जानकि मिस्टेक खामानि मावदों बेखौ एक्सप्लेन खालामनानै खोन्थायामोन द' एबारनिफ्राय मा नोंथाङा नोंथांनि अबेबा चेनेलफोरावहाय मा माने चेनेलनि जानकि अबेबा भिडिअसफोराव मा मिस्टेक खामानि मावनानै जानकि यूट्यूबनि माखासे रुल्सफोरखौ ब्रेक खालामनानै भिडिअ बानायोबा बेखौ मा रोखा खोन्थाखागोन नोंथाङा अबे भिडिअआवहाय मा मिस्टेक मावदों ओके स' बेनो जादों आरोखिना आरो सेकेन्ड नाम्बार आपडेट्सआव दं जानकि जोङो भिडिअ बानायनानै जानकि जोंनि भिडिअनि जानकि डिसक्रिपसन बे डिसक्रिपसनाव जोङो माबा मोनसे वेबसाइटनि लिंक बा एप्सनि लिंक होयो नङा होमबा स' जोङो भिडिअ नायबाय थानाय समावहाय जोङो डिसक्रिपसनाव क्लिक खालामनानै जोङो बे वेबसाइट बा एप्सनि लिंकआव क्लिक खालामबाथ' मा यूट्यूबनि जानकि भिडिअ प्ले जानाय बेथ' माने बन्द जायोमोन नङा होमबा बन्द जानानै जोङो डाइरेक्टलि जानकि वेबसाइटनि लिंक होदोंबा बे एप्सनि लिंक होनायाव लिंकआव क्लिक खालामोबा बे वेबसाइटआव रिडाइरेक्ट जालाङोमोन नङा होमबा आगोलहाय डाइरेक्टलि ओमफ्राय भिडिअ प्ले जानायहाय मा बन्द जायोमोन नङा होमबा स' एबारनिफ्राय बेबायदि जानाय नंला आरोखिना माने नोंहा भिडिअबो नायबाय थाबाय बे भिडिअ नायबाय थानाय समाव नोंथाङा डिसक्रिपसनाव होनाय जानकि माने वेबसाइटनि लिंक बा मोनसे एप्सनि लिंक बे लिंक होनायावहाय मा बे हम पेजआवबो माने वेबसाइटआवबो डाइरेक्ट जालांगोन ओमफ्राय भिडिअआवबो गाहायाव फिसा प्ले जाबाय थागोन आरोखिना माने आगोलहाय मा जोङो दाथ' मा जोंनि जायखिजाया माने जानकि यूट्यूबारफोरनि जानकि भिडिअसआव जानकि भिडिअसनि डिसक्रिपसनाव होनाय जानकि लिंकफ्राव सेरोबा मा
माने भिडिअ बन्द जानानै वेबसाइट बा माने मोनसे वेबसाइटफोरनि लिंकआव जेनाखि डिसक्रिपसनाव लिंक होनाय बे लिंक होनाय बेयाव क्लिक खालामोबाथ' मा डाइरेक्टलि भिडिअ बन्द जानानैहाय मा बिसिनि वेबसाइटआव जेनाखि लिंक होनाय बे डिसक्रिपसनाव लिंक होनाय बे वेबसाइटनि लिंकआव क्लिक खालामबा रिडाइरेक्ट जानानै भिडिअ बन्द जायोमोन एबारनिफ्राय बेबायदि बन्द जानाय नंला माने नोंथांमोना जेनाखि भिडिअनि डिसक्रिपसनाव होनाय लिंकआव क्लिक खालामबाबो बे हम पेजआवबो थांगोन जेनाखि बे लिंकनि जेनाखि एप्स बा वेबसाइटनि लिंक होनाय बेयावबो थांगोन ओमफ्राय भिडिअआबो बन्द जानाय नङा आरोखि भिडिअआ गाहायाव ओरै खनायाव फिसा प्ले जानानै थाबाय थागोन आरोखि ना साइडआवहाय प्ले जानानै थागोन भिडिअआबो प्ले जागोन ओमफ्राय बे वेबसाइटनि लिंक होनाय बे लिंकआवबो ओरै माने बे हम पेजआवबो रिडाइरेक्ट जालांगोन आरोखि ना बेबायदिबा मा बेनि बेस्ट बाथ्रायानो जाहैदों मा जेनाखि जोंनि चेनेलनि जेनाखि वाच टाइम काउन्ट जानाय बे वाच टाइम काउन्ट जानायाबो खम जाला जोंनि चेनेलनि नोंथांनि चेनेला जुदि मनेटाइजेसन अन जानायबा नोंथांनि माने आर्निंआ माने खम जानाया माने चान्सखौ मानसिना मोनबाय माने बिदिबा माने वेबसाइटआव आगोलहायथ' मा जेनाखि बे लिंकआव होनायसै माने लिंकआव होनायावहायथ' माने क्लिक खालामोबा भिडिअआथ' बन्द जानाय बेयाव थाङोमोन ना भिडिअआथ' प्ले जाला ओमफ्राय बिदिथ' जानाय नंला ओमफ्राय बेबायदिबा मा नोंथांनि चेनेलनि जेनाखि भिडिअ बे भिडिअनि वाच टाइमावबो मा खम जानायनि चान्स खम थाबाय ओमफ्राय आर्निं खम जानायाबो खम थाबाय आरोखि ना माने एड्सबो बे प्ले जानाय समावनो मा एड्सआबो फैनायनि चान्स दं आरोखि ना बे खनायाव फिसा प्ले जागोन भिडिअआ ओमफ्राय नोंथांनि बे हम पेजआवबो बैयावहाय मेन हम पेजआवबो थांगोन आरोखि ना नोंथांना आरोबाव नेक्स्ट थार्ड आपडेटआ जाहैदों मा नोंथांनि जेनाखि नोंथांनि चेनेलावहाय जाय बिथांमोना रेगुलार माने नोंथांनि भिडिअसखौ रेगुलार नायग्रा बे रेगुलार नायग्राफ्राथ' नोंथांनि जेनाखि भिडिअसआवहाय माने कमेन्ट सेक्सना माने कमेन्ट खालामग्रा जेनाखि नोंथांनि भिउवार्सफ्रा माने रेगुलार कमेन्ट खालामग्रा बिसोरखौ मा बे कमेन्ट सेक्सनाव मा ओरैबायदि मोनथाम सेटिं खालामनानै लानो हागोन जे नोंथांमोना एबारनिफ्राय कमेन्ट सेक्सनाव जेनाखि इउटुब चेनेल अनारहाय कमेन्ट सेक्सनाव मोननैसो बिदि सेटिं खालामनानै लानो हागोन जे नोंथांमोना एबारहाय जाय नोंथांनि भिउवार्सफ्रा नोंथांनि भिडिअआवहाय रेगुलार कमेन्ट खालामग्रा बे रेगुलार कमेन्ट खालामग्राखौ मा माने गोजौआवहाय लाबोनो हायो आरोखि ना बिदिनो माने सिगाङावहाय फ्रन्ट साइडआवहाय माने सिगाङावहायनो गोजौआवहायनो मा बिसोर जेनाखि नोंसोरनि रेगुलार माने कमेन्ट खालामग्राफोरखौ गोजौआवहाय दावखोनानै दोनहोनो हानाय बेबायदि मोनसे अपसन फैगोन आरोखि ना एबारनिफ्राय आरोबाव मा आरो मोनसे जाहैदों मा नोंथांनि भिडिअसआवहाय सोरबाफोर माने गाज्रि कमेन्ट खालामोबा माने हेटफुल माने गाज्रि कमेन्ट खालामग्राया सब बेफोरबायदिखौ मा माने मोनसे सेटिं खालामना दोननो हागोन बे भिडिअखौबो जेनाखि गाज्रि कमेन्ट खालामोबा बे गाज्रि कमेन्ट खालामनाया अट'मेटिक रिमुभ जानाय बा डिलिट जानाय बेफोरबायदि खालामनानै दोननो हागोन आरोखि ना एबारनिफ्राय बे सेटिं खालामनानै दोननो हागोन अके स' दा नोंथांमोना जेनाखि बे इउटुबनि मोनथाम गोदान आपडेट्स फैनायखौ माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आंनो माबायदि मोनदों आंबो खोनासंनो नोंथांमोननि फिडबेकखौ अके स' नोंथांमोना दिनै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक खालामदो आरो शेयार खालामदो ना जुदि चेनेलाव वाचिंखौ साबस्क्राइब खालामदो जेनाखि साइडआव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामदो जेब्ला गोदान भिडिअ आपल'ड खालामो बेनि नटिफिकेसनखौ मोननायखाय सब बिसोरनि थाखाय एसेनोसै थेंक्स फर वाचिं बाय बाय